बैसागुनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे बेलासिनि गासिखौबो खनसे आरोबाव फिन खेब बरायना लाबोबाय लोगोफोर। नै आंनि बेक साइड थिनाय जोङो मोनसे जायगायाव बैसागु मागिनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगाव मा मा देखायलांनो हायो लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय। फारसेनिफ्राय फारि फारि देखायलांगोन। नै ओरैजाय बे टमटमाव खाम दङ, बक्स दं। बेयाव जमा खालामजोब्बाय आरोना लोगोफोर। मानसिफ्रा फैयैनि थाखाय दसे नेथ'दो, दसेनि उनाव ओंखारलांगोन। थांजोबबाय आरोना लोगोफोर बैसागु मागिनो थाखाय। नैबो गंसे, बेबो थांबाय नै। दा आङो फैयै फैयै जायनि न'खराव बैसागु मागिगोन बिसोरनि न'खराव मोनफैबाय आरोना लोगोफोर। बिराद कपिराइट जायो, बेनि थाखायनो एसे गोजानाव थानानै भिडिअ खालामबाय लोगोफोर। बिदिब्ला नायलांलायदो। बेनो आरोना गेटआ। बैसागु मोसाग्राफ्रा गासिबो जमा मोनफैजोब्बाय आरोना नै। नायना लाबानो जाबाय। तीन तारिखनि बोसोर गोदानाव दिनै जयपुरनि रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावखौ लानानै बोर नागिरदों जाहाथे रायजो राजाया मोजाङै मोजां बोरखौ होनानै जाहाथे बिथाङा नै देग्लाय जिबायदि होनो हादों खालमासि बिसोर साबसिन होगोन आरो होनो हाबावगोन आरो दिनै न' बां लुनाय बायदिसिनाखौ मोजाङै लुफुंनो हाथों जाफुंथों आरो लोगोसे रायजोनि मन्दिरनि थाखायबो बे मन्दिर मुंनि थाखायबो बिथाङा दान हरफादों जाहाथे बे दानखौबो जाहाथे आफा बोराइ बाथौआ मोजाङै मोजां न'खरखौ आलो गोजोन रुजु रुमुयै मोजाङै सोलिलांनो थाखाय रायजो राजा आइ आफाखौ अनलायनानै सोलिनो थाखाय अराय सम गोहो बोलो गियानखौ हरनांगोन आफा दै जाथों आफा बोराइ बाथौ गियान हर दै आफा अराय दै आफा बोराइ बाथौ दै दहाय आफा बोराइ बाथौ नुवाथारि दहाय जानाय लोंनाय हाबाफारिया जोब्बाय दा लास्टआव खनसे मोसानानै बिदाय लानोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला बेखौबो एसे नायलांलायदो लोगोफ्रा
Rajib lah, Gumi Rajib. मोनाबिलि जालायबाय आरोना लोगोफोर बिदाय लाजोबबाय नै पुरा खालि जाजोबबाय सिलाया टाइमाबो गोबां जाबाय नै 5:39 जालायबाय दा जों नोंसानिफ्राय बिदाय लानोसै आरोना लोगोफोर आदा बोरै मोनखो गोसोआव बहुद मोजां मोनदों फंबाय दिनै गामिनि मानसिफोरखौ लोगो मोननानै ओरैबायदि गोसोखौ खुसि मोनदों आङो जाहाथे जोंनि बर'फोरनि बैसागोआ बिदिनो थांनानै थाथों जों मोजाङै मोजां संसार मोनजालांथों रायजो राजा गासैबो मोजाङै थाथों जोंनि बर' हारिया दावगानो हाथों हारिमुआ अराय सम जोंनानै थाथों जोंनि हारिमुनि माने नियम निथि गासैबो मोजाङै मोजां थांनानै थाथों बेनिफ्राय दिनैनि बैसागुखौ बेखिनियावनो नोंसानिफ्राय बिदाय होनाय जाबाय दे गोजोननाय थाबाय दे आदा दे होमबा ना थाथ' आदा
अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बोरैबा गोदानै आपसन खालामदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोबथारनायाव गासिबनिसिमबो थेंक इउ लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों